खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBODO निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। भारतनि फुटबल टीमनि केप्टेन सुनील छेत्री बिथांखौ अल इंडिया फुटबल फेडारेशना बे बोसोरनि राजीव गांधी खेल रत्न एवार्डनि थाखाय नमिनेट खालामबाय। मख'नो गोनांदि राजीव गांधी खेल रत्न एवार्डआनो हादरनि बयनिख्रुइबो जौसिन खेलानि बान्था। 36 बोसोर बैसोनि सुनील छेत्री बिथाङा गासै 118 इन्टारनेशनेल मैच गेलेबाय आरो 74 इन्टारनेशनेल गल खालामबाय। बिथांनि अनगायैबो नेशनेल वुमेन्स फुटबल टीम स्ट्राइकार बालादेवी बिथांखौबो बे बोसोरनि अर्जुना एवार्डनि थाखाय नमिनेट खालामबाय। बालादेवी बिथाङा दा स्कटिश वुमेन्स प्रिमियार लीगआव रेन्जार्सनि जानानै गेलेगासिनो दङ। अल इंडिया फुटबल फेडारेशना सुनील छेत्री, बालादेवी बिथांमोननि अनगायैबो गेब्रिएल जसेफ बिथांखौबो द्रोणाचार्य बान्थानि थाखाय नमिनेट खालामदों। बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननो थाखाय थाबैनो स्पेसियेल टेट आनजाद खुंनाय जागोन। बे खोथाखौ आसाम सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बुंथिदों। बिटिआर ओनसोलनि फरायसालिनि थासारिखौ खौरां लानो थाखाय मैया मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा क'क्राझाराव दावबायफैदोंमोन। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि मासि सामलायनायाव बिटिसि सेक्रेटारियेटनि सावराय जथुम हलाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बर'नि गासै माहारियारि आफाद एबसु, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय गुदि फरायसालि फोरोंगिरि गौथुम आरो बर' बिजों आरो गुबुन गुबुन ट्राइबेल रावनि डाइरेक्टर ममता हजाइजों बिटिआर ओनसोलनि फरायसालिनि थासारि आरो फोरोंगिरिफोरनि जेंना बायदि बायदिनि सायावनो गुवारै सावरायलायनाया जादों आरो बेफोर जेंनाखौ मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांजोबगोन होननानैबो रादाय होदों मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। बेराफारसेथिं बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोदान फोरोंगिरि थिसननो नागारै फोरोंगिरि थिसननाया खमसिन जालांनायखौ लानानै खौरांगिरिनि सोंथियाव बिथां रनज पेगुआ बुंथिदोंदि बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोदानै फोरोंगिरि थिसननो थाखाय थाबैनो स्पेसियेल टेट आनजाद खुंनाय जागोन होननानै। बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय मोन 22 पइन्ट थानाय गांसे लाइजामखौ डक्टर रनज पेगु बिथांनि आखायाव गथायदों। बिटिआर गोरोबथानि माखासे दफा जेरै 6.3 दफायाव थानाय बायदि बिटिआर ओनसोलाव थानाय फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजों फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय। बेफोरखौ मावफुंनो थाखाय मोनसे कमिटि दानाय जादोंमोन, नाथाय दाबो मावफुंजायैलाय फैगौ बाजेट सेसननि सिगांनो आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय दाबि खालामदों। बेनि अनगायैबो सोलोंथाइजोंनो सोमोन्दो थानाय माखासे जेंनाफोर जेरै बिटिआर ओनसोलाव टेट फोरोंगिरिनि लांदां जानानै थानाय आरो आसामनि बर' बिजोंनि टेट फोरोंगिरिफोरनि लांदां जानानै थानाय खथाफोरखौ थाबैनो सुफुंनो थाखायबो खावलायदों बिथाङा। बेनि अनगायैबो डिग्री कलेजफोराव बर' डिपार्टमेन्ट दाफुंनाय आरो बेनि थाखाय फोरोंगिरि थिसननाय। बे खामानिया प्रसेसिंआव दङ, नाथाय इमप्लिमेन्ट जायाखै। बेनिखायनो बे खामानिखौबो थाबैनो मावफुंनो थाखाय दाबि खालामदों दिपेन बर' बिथाङा। लांखार जानाय बिटिसिनि बारग' इएम गणेश कछारी बिथांनि फंबाय जयन्त कछारीखौ आसाम पुलिसा रैखा खालामनो हाबाय। आसाम पुलिसा मैया कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रानि हाग्रा ओनसोलनिफ्राय लांखार जानाय जयन्त कछारी आरो कुशल कलिताखौ लांखारग्रानि आखाइनिफ्राय रैखा खालामनो हादों। खौरांनि बायदिब्ला आसाम पुलिसा जयन्त कछारी आरो कुशल कलिताखौ लांखारग्रा दुथांफोरनि मादाव सासेखौ गुलि गावनानै जोखोम खालामनानै हमनो हादों आरो हमजानाय लांखारग्रानि मुंखौ लकेश्वर टिमुं होनानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि थांनाय 30 जुनाव बिटिसिनि बारग' इएम गणेश कछारीनि फंबाय जयन्त कछारी 40 बोसोर बैसोनि आरो बिथांनि लोगो कुशल कलिता सानैबो बाइकजों गुवाहाटीनि गरभाङा रिजार्भ फरेस्टआव बिफां-लाइफां गायनाय फुलिखौ नायनो थाखाय थांदोंमोन। बेनिफ्रायनो सानैबो गोमानानै दंमोन। 2021 मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव पास जानाय फरायसाफोरा टेटनि अनगायै गुबुन गासैबो साख्रिफोरखौनो मोननो हासिगोन। साननैसो सिगां मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फरायसाफोरनो मार्क होनो थाखाय इभालुएसन फर्मुला दिहुननानै सोलोंथाइ मन्थ्रिया फोसावदोंमोन, जेराव 32 पइन्टआव लिरनाय दंमोन। देग्लाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास जानाय फरायसाफोरा आसाम सोरखारनि साख्रि, टेट आरो माखासे साख्रिफोर जेराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि मार्कखौ लानाय जायो, बैफोरबायदि साख्रिखौ मोननो हानाय नङा होननानै रोखायै लिरनाय दंमोन। बेनि उनावनो फरायसाफोरजों लोगोसे आसु, एबसु आरो एजेवाइसिपि आफादफोरा गोख्रोङै बे नटिसनि हेंथायै गसंदोंमोन आरो 32 पइन्टखौ बोखारनानै लाफिननो थाखाय दाबि खालामदोंमोन।
नाथाय बेनि उनावबो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ 5 पइन्टखौ बोखारनो हानाय नङा होननानै फोसावदोंमोन। नाथाय दा आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा देग्लाय पास जानाय फरायसाफोरखौ गनायथि होबायदि देग्लाय पास जानाय फरायसाफोरा टेटनि अनगायै गासैबो साख्रिनि थाखायनो गनाय जासिगोन। अदेबानि खालि टेटनि साख्रिनि थाखायल' गनाय जानाय नङा। मानोना टेटआव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि मार्क्स लानाय जायो होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे देग्लाय पास जानाय फरायसाफोरा गोबां बुरजा मार्क मोननो हागोन। सोरबा 90, 95 आरो 100सिमबो मोनहैनो हागौ होननानै फोरमायथिदों। मानोना माखासे मार्कखौ फरायसालिनिफ्रायनो फरायसाफोरनो होनाय जागोन। बेनिखायनो देग्लाय पास जानाय फरायसाफोरजों सिगांनि पास जानाय फरायसाफोर आरो उनाव पास जानो गोनां फरायसाफोरजों रुजुनो हाया। लोगोसे देग्लाय पास जानाय फरायसाफोरखौ टेटआव खाबु होयोब्ला गुबुन बोसोराव पास जानाय फरायसाफोर आरो उनाव पास जानो गोनां फरायसाफोरा उन जानानै थालांनांगोन। मानोना देग्लायनि पास जानाय फरायसाफोरा आनजाद होआलासेनो गोबां बुरजा मार्क मोननो हागोन होननानैबो फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेफोर गासैखौबो लानानै फिन आसु आरो एजेवाइसिपि आफादफोरजों सावरायलायफिनगोन होननानैबो फोरमायथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। पुलिसनि पिस्तल सेखनानै खारनो नागिरनायावनो गुलि गावजाबाय इन्टारनेशनेल आयेन बेरेखा मोसौ फालांगिरि सरांगी चिन्नाया। बे जाथाया क'क्राझाराव जादों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला साननैसो सिगां अन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमनि इन्टारनेशनेल आयेन बेरेखा मोसौ फालांगिरि सरांगी चिन्नाखौ क'क्राझार पुलिसा क'क्राझार जिल्लानि गसाइगावनिफ्राय हमदोंमोन। बेनि उनाव मोसौ फालांगि खालामनायाव सोर सोरनि आखाइ दङ होननानै सरांगी चिन्नानाव सोंनाय फिननाय लानायाव बे खामानियाव गोबां मानसिनि आखाइ दङ होननानै सरांगी चिन्नाया फिननाय होदोंमोन। आरो सिखाव मोसौ फालांगिरि सरांगी चिन्ना होननाय बायदियैनो माखासे सिखाव मोसौ फालांगिरिफोरखौ हमनो थाखाय हरनि 1 रिंगासोआव सरांगी चिन्नाखौ लानानै क'क्राझार पुलिसा सुखानजरासिम लानानै थांदोंमोन। बेयावनो फालांगिरिया साब इन्सपेक्टर भास्कर बसुमतारीनि पिस्तलखौ सेखनानै हाग्राथिं खारलांनो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसा फालांगिरि सरांगी चिन्नानाव गरनै गुलि आथिङाव गावनो गोनां जादों। जोखोम जानाय सरांगी चिन्नाखौ क'क्राझारनि आर.एन.बि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बेनि उनाव बरपेटानि देहा फाहामसालिसिम लांनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला आसामाव थांनाय दान मोनसेयाव आसाम पुलिसनि आखायाव सा 14 हमजानाय दायनिगिरिफोरा गुलि गावजानो गोनां जादों। सा 14नि मादाव सा 3 दायनिगिरिया आसाम पुलिसनि गुलि गावनायाव जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 11आ दा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। जुलिनि 15 बोसोरनि उनाव आलदा जानो थिरांथा लाबाय बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आमिर खान आरो बिसि किरण रावआ। सानैबो जयै सावरायलायनायनि उनावनो बे थिरांथाखौ लादों बिथांमोनहा फोरमायथिदों दि सानैबो बिसि फिसाय महरै थायाब्लाबो फिसाज्लानि थाखाय जयैनो बिमा बिफानि बिबानखौ लालांगोन। बेजों लोगोसेनो फिल्म बानायनाय आरो बेफार फालांगिनि माखासे जइन्ट प्रजेक्टफोरखौबो जयैनो मावलांगोन होननानै फोरमायथिदों। जुलि जानायनिफ्राय 15 बोसोरनि गेजेराव बिथांमोनहा अनलायनाय, फोथायलायनाय आरो मान होलायनानै जिउनि एक्सपिरियेन्सखौ लाबाय। दा गोदान चेप्टार एबा जिउनि गोदान आयदा फारसे आवगायलांनो थाखाय सानैबो थिरांथा लाबाय होननानै आमिर खान आरो बिसि किरण रावआ फोरमायथिदों। आमिर खान आरो किरण रावआ सासे फिसाज्ला दङ, मुङा आजाद खान। मुंदांखा बलिउडनि एक्टर आमिर खान आरो किरण रावआ थांनाय 2005 मायथाइनि 28 दिसेम्बराव जुलि जादोंमोन आरो बिथांमोननि लोगो मोनजेनलायनाया लागान सावथुननि गेजेरजोंनो जागायजेनदोंमोन। जेराव लागानाव आमिर खानआ गाहाय फावगिरिनि रल खालामदोंमोन आरो किरण रावआ बे सावथुननिनो एसिस्टेन्ट डाइरेक्टरमोन। मख'नो गोनांदि किरण रावनि सिगां आमिर खाननिया सासे बिसि दंबावोमोन, मुङा रीना दत्ता। आमिर खान आरो रीना दत्तानिया सानै फिसाफोर दङ, मुङा फारियै जुनैद खान आरो इरा खान। जापानाव हा गिसिगानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। जापानाव गोबां हा गिसिगानाय जाथाया जाबाय थायो। फिन खेबसेबाव जापानाव गिख्रंथाव हा गिसिगानाय जाथाय जादों। जापाननि आतामि नोगोराव थांनाय सानथामनिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि थाखाय हाजो गिसिगानाय जाथाया सोराङाव फैदों। हरखाब हाजो सानिफ्राय दै आरो गोसोम हाब्रुआ आतामि नोगोरनि गेजेरजोंनो बोहैलांनानै लैथोआव गोग्लैहैदों। बे जाथायजों गं 300निबो बारा न'फोरा खहा जादों आरो गोबां गारिफोरानो गोजावलांदों। खायसे नखरफोरा हाजोनिफ्राय गोग्लैबोनाय हाब्रु आरो दैजों फबसिन जादों। बेनि अनगायैबो बे जाथायाव जिउ गोमानाय 2 सुबुंनि गोथै देहाखौ दासिम जापाननि कस्ट गार्डआ बोखांनो मोनबाय आरो 20सोआ दासिमबो गोमानानै दङ। जापाननि मिलिटारि, पुलिस आरो अर खोमोरग्रा बेफोर डिपार्टमेन्टफोरा रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावहैदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बाक्सा जिल्लानि कालजार भिसिडिसि चेयारमेन इन्द्रेश्वर राभाखौ मासिगिरिनि बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय बाक्सानि टिहु बरमा डेभेलपमेन्ट ब्लकनि बिडिअनिसिम गांसे लाइजाम लिरहरदों।
लाइजामनि गेजेरजों इएम राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला कालचार भिसिडिसि चेयारमेन इन्द्रेश्वर राभाखौ थाबैनो मासिगिरिनि बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ मानोना इन्द्रेश्वर राभाया सासे जाख्लग्रा भिसिडिसि चेयारमेन आरो बिथांनि हेंथायै गोबां गभर्नमेन्ट डिस्ट्रिबिउसन सेक्टर आरो PMAY नि गेजेरजों न' मोनग्रा मुलाम्फायारिफोरनिफ्राय गोबां अजद फैदों आरो साफ्रोमबो मुलाम्फायारिफोरनिफ्राय 2000 राङै लानायनि फोरमान दङ होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो कालचार भिसिडिसिनि चेयारमेन इन्द्रेश्वर राभाखौ मासिगिरि एबा चेयारमेननि बिबाननिफ्राय गोजौनिफ्राय बिथोन फैजासिम सासपेन्ड खालामनांगौ होननानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा बिडिअनिसिम लाइजाम लिरहरदों। माजुलियाव गिख्रंथाव जाथाय सासे सुबुङा साद' पुलिसफोरखौ गोबौ सिखाजों दाननानै जोखोम खालामदों। जोखोम जानाय पुलिसफोरनि मुङा फारियै उत्पल दास, बिजु हाजरिका, ब्रिदुल दास, रूपक मिली, राजेन मेधि आरो पापु सैकिया। जाथायनि सोमोन्दै मिथिहोनाय बायदिब्ला माजुलिनि देवदियाथि गामियाव केशव हाजरिका, अदेबानि बाबुल हाजरिका आरो सासे बिथांमोननि गेजेराव गामियाव आबादथिलियाव माइ जानायखौ लानानै दावराव जाग्रोदोंमोन। बेखौ लानानैनो केशव हाजरिकानि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। एफआइआर बायदिनो उत्पल दासनि दैदेननायाव गासै 6 पुलिसनि मोनसे हान्जाया केशव हाजरिकाखौ हरनि 11 रिंगासोआव हमनो थाखाय फैदोंमोन। बेयावनो केशव हाजरिकाया गोबौ सिखाजों पुलिसनि सायाव गाग्लोबदों आरो खोमसिनि खाबु लानानै खारखुमालांदों। उनाव गुबुन मोनसे पुलिसनि हान्जाया गामियाव थाखुमानायखौ खौरां मोननानै केशव हाजरिकाखौ हमनो हाफिनदों। फोरमायथिनाय बायदिब्ला केशव हाजरिकानि गाग्लोबनायजों 7 पुलिसानो गाज्रि जोखोम जादों। COVID-19नि थाखाय गासैबो फरायसालिफोरा बन्द जानानै थानायनि थाखाय गासैबो फरायसाफोरानो गोबां खहा जादों। गुबैयै गामि ओनसोलनि फरायसाफोरा बांसिनै जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। मानोना गोबां गामि ओनसोलफोराव इन्टारनेट कानेक्सन गैया आरो गोबां फरायसाफोरनावनो स्मार्टफन गैया। जायनि थाखाय फरायसाफोरा अनलाइन सोलोंथाइ लानो हायाखै। फरायसाफोरनि गासै बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन इसर'आ मोनसे थांखि फोसावदों। इसर'आ पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटि अन एडुकेशननिसिम भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनि फरायसाफोरनो सेटेलाइट टिभि क्लासरुम प्रग्रामनि गेजेरजों फोरोंथाय होनो थाखाय आखायाव लादों आरो बेनि थाखाय गुबुन गुबुन रायजोफोरखौ सेटेलाइट राइट्स होनो थाखाय इसर'आ बुंथिदों। मख'नो गोनांदि सेटेलाइट टिभि क्लासरुम प्रग्रामनि गेजेरजों थाखो खथायाव जि फोरोंनाय जायो बेखौ टिभिनि गेजेरजों फोसावनाय जागोन आरो बेनि गेजेरजों फरायसाफोरा टिभियाव नायनानैनो थाखो खथायाव सोलोंथाइ लानाय बायदि सोलोंथाइ लानो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।